Ada ini papilo boleh terbra. Ya bakal sudah dulu. Ayo di mana? Iya, mana penan ke badan ke? जोंहा शुटिं लानो नागिरदों नामा? मेकआप मानि थाखाय लानो नागिरदोंमोनलाय? लांबाय थाम्फै दांग्राया बे थाम्फै दांग्राया बबे लानो नागिरदों बेलाय? बहाय Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर दिनै माने आदा देबजितनि शुटिं दं आरोना जोङो आब'मोनाव दंफैयो दायो ओमफ्राय मेकआप खालामगासिनो दं नै जा पप'खौबो मेकआप खालामगासिनो दायो नैबे दुर्गा रानी सोरबा फसायोबा बुंहरबानो जाबाय आदा देबजितनि माबायाव आरोना चेनेलाव आदाखौबो नै खालामगासिनो दं मेकआप नोंबो खालामजाबाय मेकआप हा लहाया ओइ आगै टिपुरलि मारै मोनलाय मेथाइया नोंना मोनसेयालै दुब्लि बारियाव नोङो माबानाया मोसाहैनाया माइ गायनायाव खालामबावलाय ayo biba naik sih bra ini oh makeup bagan jana dari bangsin na begitu Ore Bodo apa lagi gamsa ke oh nung mabalan na Laber ani ke laber? Ai bro. Labu kah? Lain, mabayang na kamera bag auto ngai lain gamsa dan sosma lain. Tom. Iya, mana penan ke badan ke? जोंहा शुटिं लानो नागिरदों नामा? मेकआप लानो नागिरदों। मेकआप? आच्छा मानि थाखाय लानो नागिरदोंमोनलाय? शुटिं दङ आरोना आदानि दायो मेकआप खालामगासिनो एसे माने एडिटिं खालामनांगोन ना मानसिखौ एसे एडिटिं खालामाबा जाया अभी मजा आएगा ना भिड़ो orang naik di sini ayo di mana दायो ब्लेक ड्रेस गानबाय आङो फुरानासो गोदान नङा गामिनि सेंग्रा नालाय गामिनि सेंग्रानि एक्टिं दं आरोना दाथ' सेंग्रा नंला नंनायालाय सार्टिफिकेट जाबाय नालाय आंहा नै लकेसनखौ नायदो नैबे दा बोरमा खावगोन आरोना पप'आ बोरमा खावनायनि एक्टिं दं बेहा माबे खावगोनलाय बोरमाखौ 10था ना बोरमा खावनानै हमनानै बुजानाय दं आरोना बेना एक्टिंआ खेलाया आयदों माफोर बुङो नामा नों दिनैनि शुटिंनि फारसे शुटिंनि मा बुंनो अखा फैदोंमोन दा अखाया दा गैला अखा थांलाय फैलाय एसे लेट जादों आरो अखानि थाखायनो जागोन बेहायनो लकेसना गारिनि साउन्ड लादों बेनो आरोना नै थिगानो दं लकेसन जाबाय नोङो नैथिं जोंहा धनन्जय ब्र दं सिंगार नोंथांमोनाथ' सिनायखायो गोबाङानो माने सनितपुर जिल्लायाव हादान लागोन नै संखौथ' खोनाखादोंना मोजां रंजाबाय जानांगौ बयनिसिमबो दैमु बसुमतारी बिथांनि दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनलायखादों ना जोङो दिनैसो फार्स्ट टाइम माने
ओंखायनो नायबाय थायो मबाइलाव लोगो माबा मा होनो नुबाय थायो ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामदो नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामलायब्लानो जाबाय आरो ना नोंथांमोनाबो माने बिराद मोजां मोजां मेथाइ रोजाबो धनन्जयआ जोंहा माने नाजागासिनोसो दङ बिदिनो दा बिथांमोननि अनसायनाय लेखा आरो फैगासिनो दंबावो ना फैगोन बैसागोनि सिगांबोथ' फैगोन आरो दायो गोदान मिउजिक दा भिडिअ बे साननै गैथ'आ खिन्थु फैगोन आरो ना साननैसो उनाव दे होमबा दिनैनि शुटिंखौ नायलांदो नोंथांमोना ने हा वा इथिफ्रा स्कुलाव थांग्रोआ बेहायनो शट लानोसै आरोना दायो फार्स्ट शट बेयो एक्ट्रिसा स्कुटि सालायना फैगोन साना नै बिथिं रकेट लान्सारखौ बहायबाय आरो बरियानो इसोरनि साइडखौ लांबाय थाम्फै दांग्राया बे थाम्फै दांग्राया बबे लानो नागिरदों बेलाय हा गामि बबेथिं बरिया नुदों लामा सामा नुनाय लादो जों दा नेक्स्ट लकेसन फैलायबाय बेनिफ्राय बेहाय स्कुलाव मोननैसो शट लागोन आरोना टिचारनि एक्टिं दङ ओइ नै स्टुडेन्टफ्राबो जोंना रेडिखा स्टुडेन्टफोरबो दं आरोना बिराद मोजां मोनदों हा स्कुल गथ'वाखै फिसाजो गारबोनानै फैदों आरो हाम्फेया नैथिं नै आयं दङ मोजां ना खबरा दैमु एक्ट्रिसनि बिमा आरो आयंआ मितासो जागोन जोंहा दैमु औ मासगाव स्कुलनो आरो बे सिगां फैग्रोनानै स्टुडेन्टफ्रा रेडि जोबनाय गासिबो टिचारनि शट दं आरो बेहाय मेडामा जोंना नै ब्लेकबर्डआव लिरगासिनो कालार जायोना लाइटआ नोंखौ लायाखै माथां सिख्लानाय खामा दै सोरो लोगोफोर सिख्लानाय खामा दै सिख्ला मा जादों सोर मा जादों माखानाय खामा हरदो मा जादों इयाव बिसोरथ' नायदोंमोन नायनायालाय दे मा जादों इयाव मा जादों ओरै जादों दे फांदो दे फाइनाल शट ना दौड़ फाइनाल दे फाइनाल शट दे रेडी你别笑。जायाखै जादो दा दे फायबायसो नायबाय याव होनानै ओमफ्राय लास्टावसो हगारसै आच्छा
आदाया ini papilau होलायथारब्रा एबार खनसे सुलायदो दायो लास्ट एन्डिंनि शट माबा नुगोन ना दोनबा ना दे बाना लाबोनो नैथिंसो मोजांसिन दं माथो अ इथिंल' मोजां हागोन हट बेखौ आंनो फैलायदा थानांगौलै खायलें खायलें अ इदि खालाम नोंथा रायज्लायबो सानैजों नायबाय था जेबो गैया फैबाय था केमेरामेन Oh my